BTR government. गंसे डाम्पार कुनु गंसे ट्रेक्टर कुनु गंसे जेसीबी पकलेन बेयाव नोंथांमोना नुनाय नङा बेयाव जेसीबी डाम्पार नुयि माने बिनि ओंथियानो जाहैबाय कुनु बालि अन्थाइ बिनिफ्राय साप्लाय जायाखै आरो बे समस्याया दिनैनो खोथा नङा गोबाव समनिफ्रायनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेसेबांखि अन्थाइ बालानि क्वारिफोर दङ सब गासैबो बन्द खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर आं दिनैहाय गोदान मोनसे आरोबाव भिडिअ लानानै फैबावबाय बिनि सिगां आङो साननैसो सिगां मोनसे भिडिअ हगारखादोंमोन जोंनि बिटिआर आवहाय थानाय इउपिपिएल नि हाग्रा बिफाननि मन्त्रि रनजित बसुमतारी सारनि सायावहाय हाग्रामा महिलारि सारा मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन जे बिथाङा फरेनार होननानै बुंदोंमोन दा आङो सानखादों माब्रै फरेनार जानो हाथावना रनजित बसुमतारी सारा माब्रै फरेनार जागोन जेराव बिथाङा इन्डियानिनोखा भारतनावनो जोनोम लानाय भारतनावनो जोनोम मोननाय सासे भारतनिनो सिटिजेनशिपखा अब्ला माब्रै बिथाङा फरेनार जाखो दा बिनिखायनो आं गोसोजों गोसो सानदों जानो हागौ हाग्रामा महिलारि सारा एसेबां नलेज गैया फरेनारनि मिनिंखौ जानो हागौ बारा बुजिया खोमा होननानै आंबो सानखादों थिग बेबायदिनो दिनैहाय जोङो खोनानो मोनमारबाय रनजित बसुमतारी सारा मा बाथ्रा बुंदों एसे खोनासंब्लानो जाबाय फार्स्टआव आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिटिआर बासिनिसिम हाग्रामानि सोलोंथाइनि सायाव आंहा सन्देह दङ हाग्रामानि रोंगौथिनि सायावहाय जुदि बियो रोंगौथि गोनां सासे मानसिमोनब्ला फरेनार आरो इन्डिजिनियास बे सोदोबखौ बाहायनो रोंगौमोन आं जुदि बिथांखौ आरटिआइ होयोब्ला जे बिथाङा सासे इन्डिजिनियास इन्डियान मानसिखौ थागिबि सासे जाथिखौ फरेनार जे होनदों होमब्ला बर'लेण्डखौ बिथाङा मा आसाम भारतनि गणतन्त्र मोनसे गणतान्त्रिक देशनिफ्राय आलादा मोनसे हादोर खालामनानै रायजो खुंदोंमोन नामा आं बिथांनि सायाव दा आरटिआइ होनो हायो गोसो जायोब्ला खिन्थु आंनि खोन्थाया जादों आं मूर्ख जानो नागिराखै आं सोरजोंबा सोरनिबा एगेन्सै थांनानै खामानि मावनानै समाजखौ गुबुंले खालामनो नागिराखै बिथाङा गाव सैथोखौ गनायनो हायियावनो मा होनो जाहा थाहा गुबुन माबा माबि राव बखिलागासिनो दङ फरेनार सोदोबखौ बाहायनायनि थाखाय बिथांनि सायाव जे मोनसे एलिगेसन जाथावना बे बाथ्राखौ बिथाङा आयेन बायदि सोंनानै लाथों गतिके आं बिथांखौ खावलायो नोंथाङा मा होनो दा सौलायै मेंग्लिखाबाय आथिं आखाइ रुमायजोबखाबाय दा गं बायनानैबो गं बायाखै होननानै बुंना लाबाय थायोब्ला रायजोआ बेखौ मानिनानै लाया गतिके दा गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्ब्लियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना आं फरेनार ना इन्डिजिनियास आं चेलेन्ज खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्ब्लि जानो थांगासिनो दङ बे मार्च दाननि एसेम्ब्लियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो एमसिएलएफोर दङ बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय आं फरेनार ना इन्डिजिनियास नंगौ रुजुदों रनजित बसुमतारी सारा बिपिएफनि चिफजोंहाय सासे चिफ 17 बोसोर चिफ जालायनाय मानसिजोंहाय फेर फाथिलायनोहाय बाथ्रा दान्थेलायनोहाय जुजिदों हायोब्ला जुजिलानो जाबाय जोंबो नायगोन रायजो राजाबो नुगोन सोरहा बेसेबां नलेज दङ बेखायनो आं बुंबाय थादों हाग्रामा महिलारि सारा सासे लावथि हमनायजों जुजिग्रा आरो रनजित बसुमतारी सारा जाहैबाय सासे कलेजनि लेक्सारार बियो कलेजावहाय लेक्सार होग्रा आरो लोगोसे आखायाव अस्त्र हमग्राबो दा बिजों बहा जुजिनो हानो आरो क्वालिफिकेशनाबो खि जाने बिजों मिलाया दा बेखायनो बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि सारा जुजिनो हायोब्ला आंजों फै हागोन नामा गावनि अहंकार गोसोखौ लानानै जानला मोनला बाथ्रा बुंनानै लाब गैया रायजोफोर
दानिया फैदो बर' हारिनि थाखाय मोनसे ओरैबायदि गोजोनथाव बाथ्रा जाय बाथ्राखौ जों माब्लाबाबो सानफेराखैमोन नाथाय जोङो दिनैहाय बिटिआर सरकारनि हाबा मावनायनि सायावहाय जोङो मोनसेनि उनाव मोनसे बिटिआर एकर्डखौ जाफुंनो थांनायखौ नुगासिनो दङ। भारतनि रेल बिफाननि मन्थ्रि बिथाङा आसामनि एडभान्टेज 2.0 आवहाय मा बाथ्रा बुंदों खोनासंब्लानो जाबाय। साथियों, बोडोलैंड के लिए एक कमिटमेंट है। बोडोलैंड का जब अग्रीमेंट हुआ था तब एक कमिटमेंट हुआ था दैट वी विल डेवलप अ वर्कशॉप एंड अ मैन्युफैक्चरिंग यूनिट विद इन द बोडोलैंड एरिया। बोडोलैंड के लिए जब सारा अग्रीमेंट हुआ, आई थैंक ऑनरेबल चीफ मिनिस्टर साहब कि आपने तुरंत उसके लिए 750 एकड़ लैंड दिया है। उस लैंड के लिए जितने भी अभी हमारे परमिशंस चाहिए वो परमिशंस अप्लाई कर रहे हैं रेलवे की तरफ से, और मुझे लगता है जिस स्पीड से काम होता है आसाम में 1-2 महीने के अंदर अंदर सारी परमिशंस मिल जाएगी। तो मैं जनरल मैनेजर साहब को बोलता हूं जल्दी से बांसवाड़ी में एक मैन्युफैक्चरिंग यूनिट का प्रपोजल जल्दी से बना के दीजिए ताकि इसको अपन आगे लेके जाए। लमडिंग में साथियों, बोडोलैंड के लिए एक कमिटमेंट है। बोडोलैंड का जब अग्रीमेंट हुआ था तब एक कमिटमेंट हुआ था दैट वी विल डेवलप अ वर्कशॉप एंड अ मैन्युफैक्चरिंग यूनिट विद इन द बोडोलैंड एरिया। बोडोलैंड के लिए जब सारा अग्रीमेंट हुआ, आई थैंक ऑनरेबल चीफ मिनिस्टर साहब कि आपने तुरंत उसके लिए 750 एकड़ लैंड दिया है। उस लैंड के लिए जितने भी अभी हमारे परमिशंस चाहिए वो परमिशंस अप्लाई कर रहे हैं रेलवे की तरफ से, और मुझे लगता है जिस स्पीड से काम होता है आसाम में 1-2 महीने के अंदर अंदर सारी परमिशंस मिल जाएगी। तो मैं जनरल मैनेजर साहब को बोलता हूं जल्दी से बांसवाड़ी में एक मैन्युफैक्चरिंग यूनिट का प्रपोजल जल्दी से बना के दीजिए ताकि इसको अपन आगे लेके जाए। लमडिंग में साथियों, बोडोलैंड के लिए एक कमिटमेंट है। बोडोलैंड का जब अग्रीमेंट हुआ था तब एक कमिटमेंट हुआ था दैट वी विल डेवलप अ वर्कशॉप एंड अ मैन्युफैक्चरिंग यूनिट विद इन द बोडोलैंड एरिया। बोडोलैंड के लिए जब सारा अग्रीमेंट हुआ, आई थैंक ऑनरेबल चीफ मिनिस्टर साहब कि आपने तुरंत उसके लिए 750 एकड़ लैंड दिया है। उस लैंड के लिए जितने भी अभी हमारे परमिशंस चाहिए वो परमिशंस अप्लाई कर रहे हैं रेलवे की तरफ से, और मुझे लगता है जिस स्पीड से काम होता है आसाम में 1-2 महीने के अंदर अंदर सारी परमिशंस मिल जाएगी। तो मैं जनरल मैनेजर साहब को बोलता हूं जल्दी से बांसवाड़ी में एक मैन्युफैक्चरिंग यूनिट का प्रपोजल जल्दी से बना के दीजिए ताकि इसको अपन आगे लेके जाए। लमडिंग में साथियों, बोडोलैंड के लिए एक कमिटमेंट। बिथाङा जोंनि थाखाय मोजां मेसेज लानानै फैबाय। जोंनि भारतनावहाय जे बिटिआर एकर्ड जानायनिफ्राय लानानै बिटिआरनि दफाखौहाय मावफुंनो थाखाय भारत सरकारा खुगा बेखेवबाय। थाबैनो जोंनि बिटिआरआवहाय क'क्राझारनिफ्राय भुटानसिम रेल लामाया जासिगोन आरो लोगोसे 2965 बिगा हायावहाय रेलवे दारिमिनबो गायसननो थांगासिनो दङ। बे खामानिया गोख्रैनो जागोन होननानैहाय भारतनि रेल बिफाननि मन्थ्रि आश्विनी वैष्णव। दा जों क्लियारलि खोनाखाबाय जे भारत सरकारा बिटिआरनि एकर्डखौहाय मावफुंनो थांगासिनो दङ। क'क्राझारनिफ्राय लानानै भुटानसिम रेल लामाया जानो थांगासिनो दङ, गोख्रैनो बानायसिगोन। बेजों लोगोसे आरोबाव 2965 बिगा हायावहाय रेलवेनि दारिमिनबो बानायनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय गोबां जोंनि बर' लाइमोनफ्राबो खामानि मोनगोन। दा बेफोरखौ नोजोर होयोब्ला जोङो बिटिआर सरकारखौहाय बाख्नायनांगोन। रायजोफोर माब्लाबाबो जों सानफेराखैमोन आरो बिपिएफनि सिटनि खुगायावथ' जोङो माब्लाबाबो स्टेजाव गसंनानै हारि जौगानायनि खामानिनि बाथ्रा बुंनायखौ माब्लाबाबो खोनासंफेरनो मोनखायाखै आरो आंथ' मिथिनायनिफ्राय दिनैसिमबो खोनाफेराखै फंसेबो
बर' हारिनि सोमोन्दै बाथ्रा बुंनाय मात्र रां रुफा धोन सम्पति थाखानिल' बाथ्रा बुंनाय आङो खोनाबोदों BPF नि सिटखौहाय। दा सोरबा सोरबा बुंदों पावारखौ सेजाबाय, पावाराथ' बहा सेजादों? पावार दङमोनब्ला BPF-आ मानो जोंनि बर' हारिखौहाय गुबुन हारिजों दावहा खालामबोनायमोन? आबसुखौ थांखिनानै बुंदों सोरबा सोरबा, आबसुआ थार बाथ्राखौनो बुंदों, आबसुआ थार खामानिखौनो मावगासिनो दङ, आबसुनि थाखायनो बर' हारिया दासिमबो थांनानै दङ, आबसु आरो NDP-नि थाखायसो बर'आ रैखा मोननानै दङ। NDP-फोर नङाब्ला बर'आ रैखा मोननाय नङामोन। आरो जोङो बुंनो थाङोब्ला BLT-फोरनि थाखायनो BPF-नि दैदेननायनि थाखायनो बर' हारिया खहा जाबोदों। ना मा बुङो रायजोफोर? बे बाथ्राया नंखाय नामा? दिनैहाय NDP-फ्राबो गगोन, गवा नङा गगोन। सासे सानैखौ मानो बख'नो? खनसेनो बख'जोबनांगोन। बेनिखायनो गासैबो केसखौहाय उइथड्र खालामखांनायनि उनावसो बिथांमोना गगोन। नाथाय बिनि सिगां गोबां मानसियानो बुंगासिनो दङ NDP-नि थाखाय गोबांथार सरखारखौहाय गाज्रि मोनदों। बेबायदिब्ला माब्रै सरकारा मालाय खामानि मावनो? आरो फारसेथिं जों नुखादों NDP-जों NDP-नो खौसे गैलाया, सिगांबो गैया दाबो गैया। दा बिथांमोनाबो जुदि गावसोरनो एकर्ड खालामबाय बर'खौल' गोजोन जाथों होननानैहाय आखायाव अस्त्र लानानै हाग्रायावहाय सोमावसारबाय, हाग्रायाव खारनानै थाखोमा थाखोमा बर' हारिखौहाय रैखा खालामबोबाय, सुथुरफोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामबाय, गोजोनल' जाथोंसै होननानै दिनै गोजोन फैबाय। सासे दैदेनगिरि नलेज गोनां गियानि मानसिजोंहाय दिनैहाय NDP-फ्रा सारेन्डार जानानैहाय बर' हारिखौहाय रैखा खालामनानैहाय हारिनि गेजेरावहाय गोजोना फैबाय। दा बेखौ नुसेयावबो माखासे NDP-फ्रा मानो दावराव खालामनो नागिरबावखो? दा बे बाथ्रा बुंनायनि थाखाय NDP बिथांमोना आंखौहाय निमाहा होब्लानो जाबाय। दा बेखौबो बुजिनांगोन जे 5 लाख थाखानि थाखायनो जोङो आरोबाव सरखारजोंहाय एगेन्स्ट जानानैहाय इयुनफिननानै जों हारिखौ धंस खालामोब्ला बियो बांसिन गाज्रि जागोन। नैबेखौहाय साननाया मोजां आरो। ना मा बुङो रायजोफोर? ना आं गोरोन्थि बाथ्रा बुंदों नामा? दिनै जोङो नुनो मोनदों रायजोफोर, UPPL पार्टिया हारिखौ लानानैसो खामानि मावदों, फैसाखौ लानानै नङा। नाथाय BPF-आ फैसाखौ लानानैसो खुद्रिसारदों, हारिखौ लानानै नङा। आरो नै ओरै फारसेथिं सासे माबा ब्रेन शट बायदि थार गज' बायदि बाला अन्थाइ कुवारियाव थांनानैहाय सरखारखौहाय बखिहैदों। कमेन्टखौ नाय नोंसोरो, बे भिडिअनि कमेन्टखौ सोर सोर मा मा बुंदों। बेनिखायनो आं सानदों, आं बिथांखौ सानदोंमोन जे बिथाङा सासे जोबोद गोरों थिखादार। नाथाय बै समाव आङो नुनो मोनदों थिखादारावहाय जेबो बिथांनि नाम मेनसनानो गैया। दा बिनि थाखायनो बिथाङा बिलबो मोनाखै। दा जुदि बेयावहाय थिखादार ग्रुपआवहाय बिल बिथांनि नामा थानायमोनब्ला बिलफोरखौबो मोनगौमोन खोमा, माखासेफ्राथ' मोनबाय। आरो बै समाव इसिबां जुदि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकार BPF पार्टिया पावार दंमोनब्ला बिसोरबायदि थिखादारनो मानो बिलखौ पास खालामना होआखै? इसिबां बोसोर बबे बोसोराव पास खालामगौमोन? ना बेबायदिनो थगाय थगाय थिखादारफोरखौ दोनलांबाय थागौमोन नामा? दिनैहाय गोदान सरकार जानायखायसो BPF-नि माखासे लिडारफ्रा बाथ्राखौ बुंनो रोंदों। नङाब्लाथ' बुंनो रोङामोन जेबो। माखासेफ्राथ' BPF-निफ्राय UPPL-आव फैबावबाय, जायफ्रा नलेज गोनां। बै समावहाय BPF-आव थानाय समावहाय बिसोरो गावसिनि साननाय मथे खामानिफोरखौहाय मावनो खाबु मोनैनि थाखायनो BPF-आव हाबफैदों। सासे सानै रायजो राजा ओरैनो जानला मोनला थाखा मोननानैहाय सिगांनि समावहाय मोनजानायफ्रा बिसोरल'सो खुद्रिसारदों रायजोफोर। नाथाय गोरों मानसिया रावबो BPF-खौहाय मोजां मोना। BPF-आ माब्लाबाबो सिखारनो रोंला रायजोफोर। नायलांबाय था नोंसोरो। ना मा बुङो रायजोफोर? आंनि बुंनाया माबा गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो। आरो बे भिडिअखौहाय आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। जायफ्रा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै जोबजासे नायबाय, बिथांमोननिसिम रोजा रोजा गोजोननाय बावहरनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। हायोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइबबो खालामनानै लाब्लानो जाबाय। गोजोन्थों बर' हारि, जै जाथों, जै बर' हारिनि।